गिबियावनो बे चिरां डिस्ट्रिक्ट एबसुनि हांख्रायनायाव बेबायदि मेलाव आं बिराद गोजोननाय मोनदों ओमफ्राय बेजों लोगोसे बे बर' मिडियामनि स्टुडेन्ट जाय माने टप मासियाव मोननानै बेहाय दिनै फेलिसिटेसन प्रग्रामाव कल जादों लोगोसे जाय बर' मिडियाम पास जानानै बर' मिडियाम लानानै मेट्रिक आनजादखौ पास खालामदों बेफोरनि बिसोर गासैनोबो आंनि गोसोनि हामलायथिखौ गिबियावनो जासिग्रोदों स' बेनो स' जास्ट 10आ मोनसे जास्ट स्टार्टिं पइन्टसो नोंनि एजुकेशन जार्निनि स' ओंखायनो बिनि सिगां लाइक 12 दङ ग्रेजुएशन एग्जामफोर दङ बेफोर बांसिन इम्पर्टेन्स दे आर द लाइफ डिसाइडिं एग्जाम्स स' दा स्टुडेन्टफ्रा मेट्रिक पास जाबाय नेक्स्ट स्टेपखौ बहुत कनसिस्टेन्टलि पारफरमेन्सफोरखौ एखे दोननांगौ आरो स' कनसिस्टेन्सिया बहुत इम्पर्टेन्ट फ्रम टप इन्स्टिट्यूट साइडनिफ्रायनो नायनानै लायोब्ला फर एग्जाम्पल नों IITsफ्राव हाबनांगौब्ला NITsफ्राव हाबनांगौब्ला नोंनि पार्सेन्टेज लोगोसे नोंनि पारफरमेन्स नलेज एभ्रिथिं दे शुड काम टुगेदार एस ए पेकेज माने कनसिस्टेन्सि होननाय बुस्थुआ बहुत इम्पर्टेन्ट आजिखालिनि मुगायाव बे कम्पिटिटिभ वार्ल्डआव स' बेखौनो आं सानो बे मेसेजआ बयबो स्टुडेन्टनि थाखाय गोसारगोन ओमफ्राय बेखौ नोजोर होनानै पास जानाय स्टुडेन्टफ्रा मिडियामनि जेंनाखौ बुङालासिनो माने मिडियामाथ' जास्ट रकेट साइन्स फरायनायबो गोरा नंखाया इजिलि टाइमजोंनो एडजास्ट जालांग्रा बुस्थु स' बेफोरबायदिखौ बाद होनानैब्लाबो गावनि बे माखासे जि टार्म रुल्स दङ बेफोरखौ फकास खालामनानै हार्ड वर्क खालामनानै कनफिडेन्सजों बारायबानो लाइफआव साक्सेस जानो हानायनि दङ टप नच इनस्टिट्यूटफ्रावबो हाबनो हानायनि बेबस्था जोङो गोबां समावनो नुनो मोनो कि माखासे बेबायदिनो टप HSLआव टप जानानैहाय बहाबा गोजान इनस्टिट्यूटफोरावहाय एडमिशन लायो खिन्थु बैसोर माखासे गथ'फोरा बै जायगानि इनभाइरनमेन्टजों एडजास्ट जाहैनानै गावसोरनि बै मेन फाइनाल गलखौहाय बिसोरो ब्रेक खालामनानै लायो आरो गावसोरनि थांखिखौहाय नस्थ' खालामना लायो स' बैसोर गथ'फोरखौ नोंनि जानानै नों माबायदि एडभाइस हरगोन स' जायफोर स्टुडेन्टआ अलरेडि बे UG ग्रेजुएसन लेभेलाव थांखाबाय बिसोर एटलिस्ट माबा साननो हानाय पावारा बिसोरनाव दंखासै आरो साननो हानाय पावारजों लोगोसे गावनि बुजिनो हानाय न'खर साइडनिफ्राय बेकग्राउन्ड साइडनिफ्राय एट्राक्ट कन्ट्रल गैला स' बिसोर गावसोरनो माइन्डसेटखौ स्ट्रं खालामना लानांगौ गावसोरनो सेल्फ मटिभेटेड जानांगौ बिनिख्रुइ बारा आलदा अपसन गैया गावखौनो गाव हमथानानै राइट डाइरेक्सनजों राइट ट्रेकआव थांनांगौ बेनो मेइन टारगेट आरो जोङो गोबां समाव नुनो मोनो गथ'फ्रा जेनेबा आर्ट्स बा साइन्स थांनो गोसो खिन्थु बिमा बिफाफ्रा पेरेन्टसफ्रा मालाबा समावहाय फर्स खालामो बिसोरखौ उमुक लानो बिनि सायाव मा बुंहरगोन नोङो बेयो बहुत इन्टारेस्टिं माखासे मानसिफ्रा बुङो जेनेबा टेलेन्टखौ नायनानै हगारनांगौ न' बाट जे मेट्रिक लेभेला भेरि आर्लि स्टेज इट्स भेरि डिफिकाल्ट टु सोरबा सासेनि माबाखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौआ एसे खस्थ' आर्लि लेभेलाव बिदि नेचारेल टेलेन्टखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौआनो जाहैबाय आफ्टार द ग्रेजुएसन स' ओभारअल खोथाया बे जास्ट राइट आफ्टार 10+ बिसोरनो जास्ट बेकग्राउन्डखौ होनानै हो जेनेबा साइन्स फरायबा बबे डाइरेक्सनाव थांनो हायो कमार्स फरायबा बबे डाइरेक्सनाव थांनो हायो आर्ट्स फरायबा बेफोरखौ बेकग्राउन्डखौ होनाया मोजां ओमफ्राय फर्सफुलि दरखार गैया खिन्थु जोङो नुनो मोनो गोबां माखासे गथ'फोरनि बिमा बिफा पेरेन्टसफ्रानो एसेग्राब लिटारेट बिदि नङैफोर दङ इलिटारेट बांसिनानो दङ बिसोरखौ मा बुंगोन नोंथाङा स' बिसोरनि इलिटारेट बिमा बिफाफोराथ' एट्राब इडुकेसनेल हायार इडुकेसन बा फिउचार डाइरेक्सन एट्राब मोजां होनो हानाय नङा बेनिखायनो अल्टारनेटिभआ जाहैबाय स्टुडेन्टसानो गावनो एसे गावखौनो रेसपन्सिबल लानानै सोरबा अलरेडि बेकग्राउन्डआव फरायनाय स्टुडेन्टफोर बा बिदा सोरबा काजिनफोर दङब्ला बेफोरजों कन्टेक्ट खालामनानै क्लारिफाइ खालामनानै लानांगोन आरो बेनो बेस्ट अपसन थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा
फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET Engineering Medical Entrance आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।